Welcome back to our Graded Solution channel for सानथांमोन तो दिनै जों नै भिडिअनि गेजेरजों क्लास 9 नि खोन्दो 4 नि मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथायनि 4.2 नि 3 नाम्बारनिफ्राय सावरायगोन तो नैबे जोंनिया बे चैप्टारनि माने खोन्दो 4 नि नैबे जोंनिया सेकेन्ड पार्ट जागोन तो नोंथांमोना जुदि फार्स्ट पार्टखौ नुवाखैबा माने बिनि आगोलनि कुइसनफोरखौ खालामना होनाय दङ आरो इन्ट्रोडक्शन बायदि एसे बुजायनाय दङ तो नोंथांमोना प्लेलिस्ट थांनानै नायबानो जाबाय तो जों आरो मोनसे रिक्वेस्ट खालामनो सानो जे जोंनिया 5K जाथारसिगोन तो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो जेसेबां लोगो दङ नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामनानै जोंनि चेनेलखौ ग्र' खालामनो थाखाय एसे हेल्प खालामना होबानो जाबाय तो जों गोबाव खालामालासिनो दा जोङो स्टार्ट खालामदोनसै कुइसनाव मा होनदों जे गाहायाव होनाय माबेफोरा x माइनास 2y इक्वल टू 4 समानथायनि मावफुंथाय आरो माबेफोरा नङा नायग्रोमनो होदों दा नैखेनाव जोंना 1 2 4 नै दा मोनबा बिन्दो होनाय दङ नैबे माने मोनसे बिन्दोसो हाफर सानथांमोन माने नैबे जोंनिया मा 0 2 माने जोंनिया मोनसे बिन्दो दा नै बिन्दोफोरा नैनि मावफुंथाय नंगौना नङा जोंखौ नायग्रोमनो होदों मावफुंथाय माने मा होनना बुजिगोन बेवहाय जुदि जोंनिया मावफुंथाय माने मा नैखिना बिन्दोआ बे मोनसे समानथायनि हांखोनि सायाव थागोन ना थाया बेखौनो जोङो मावफुंथाय होनना बुङो आरोना दा जुदि बेनि सायाव थायोबा बेखौ जोङो बेनि मावफुंथाय होनना बुंगोन माने बे हांखोनि सायाव थायोबा तो दा जों बेखौ माबायदि चेक खालामगोन बेखौ आं बुजायदोंसै तो दा जों 1 नाम्बारखौ खालामसै 1 नाम्बाराव जोंनिया मा दङ 0 आरो 2 दङ तो जोंनिया इकुवेशना होनाय दङ गिभेन होनाय दङ समानथाया होनाय समानथाया मा होनाय दङ जोंनिया समानथाया जोंनिया नाया समानथाया मा होनाय दङ समानथाया इक्वल टू आन्थाबाबो जागोन समानथाय इक्वल टू जोंनिया मा x माइनास 2y नो इमप्लाइ जादों मोननै दङ ना x माइनास 2y इक्वल टू 4 नाय नैबे जोंनिया नैथिनिया मा जोंनिया लेफ्ट हेन्ड साइड ओमफ्राय नैथिनिया मा जोंनिया राइट हेन्ड साइड सो देयरफॉर लेफ्ट हेन्ड साइड इक्वल टू नायदो जों दा लेफ्ट हेन्ड साइड इक्वल टू लेफ्ट हेन्ड साइडआ मा जोंनिया मा दङ जोंनिया x माइनास 2y जों आं आगोलनि क्लासाव बुजायखादों जे नैबायदि बिन्दोनि नै मोनसे जोंनिया फार्स्ट मोनसे जायो x उननि मोनसे जायो मा y दा x नि माना जोंनिया मा दङ 0 y नि माना जोंनिया मा दङ 2 दा x नि जायगायाव जोङो 0 फज'गोन निया x नि जायगायाव 0 दङ नालाय ओमफ्राय नै y नि जायगायाव जों मा फज'गोन 2 फज'गोन तो दा माइनास 2 सानजाब 2 तो इक्वल टू जों मा मोनखो 0 आथ' 0 भेलु गैला दा 2 जों 2 सानजाबबा नैबे मा मोनखो जोङो एन्सारा माइनास 4 नाय जुदि जोङो 2 जों जुदि नायोबा नैखिनाथ' जोंनिया लेफ्ट हेन्ड साइडमोन ना फरायसान थांमोन नैथिनिया मा जोंनिया राइट हेन्ड साइडमोन तो बेफोरखौ लिरनाङा आं बुजायनायफोरखौ माने नै लेफ्ट हेन्ड साइड बेफोरखौ लिरनाङा आं जास्ट बुजायनो थाखाय लिरदों तो दा जोंनिया बिथिं नैखिना लेफ्ट हेन्ड साइडमोन नैखिना राइट हेन्ड साइड दा राइट हेन्ड साइडजों जोंनिया मा दंमोन 4 दंमोन दा नैयाव जोंनिया बिथिं बेखिनाखौ लेफ्ट हेन्ड साइडखौ मानखौ फज'ना जोंनिया लास्टआव मा मोनखो माइनास 4 नैजों समान जाबाय नामा जोंनिया नैजों समान जाबाय नामा बे जोंनिया समान मोनदिया मानोना जों समान जानांगौबा जोंनिया 4 जानांगौमोन तो बेनिखाय जों माबायदि लिरगोन बेखौ लिरगोन जोङो डाज नट इक्वल टू RHS नैबे जुदि लेफ्ट राइट हेन्ड साइडजों जुदि खामि जुदि जोङो लेफ्ट हेन्ड साइडखौ खामि जुदि राइट हेन्ड साइड मोनाबा जोंनिया बेयो बेनि मोनसे मावफुंथाय नङा होननानै लिरना होबानो जाबाय तो देयरफॉर मा जागोन बे देयरफॉर 0 2 आ समानथायनि मावफुंथाय नङा होनना लिरना होबानो जाबाय मावफुंथाय नङा जाबाय आरोना तो जों एगेन नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै नेक्स्ट कुइसना मा दङ नायदो नेक्स्ट कुइसनखौ खालामनो थाखाय जों इरेज खालामजोबना लाबाय फार्स्ट अफ अल तो दा जों एगेन 2 नाम्बार खालामनोसै 2 नाम्बाराव जोंनिया बिन्दो होनाय दङ 2 आरो मा लाथिख' तो जोङो समानथाया नैबायदि डाइरेक्ट बेखौ दानि बायदि लिरना लाबानो जाबाय तो देयरफॉर लेफ्ट हेन्ड साइडखौ डाइरेक्ट खालामखानोसै आं लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ जोंनिया x माइनास 2y तो दा नायदो x नि जायगायाव मा जागोन या 2 x नि जायगायाव एबार 2 माइनास 2 सानजाब 2 y नि जायगायाव मा दङ लाथिख' बे जाबाय लाथिख' तो इक्वल टू मा जाखो जोंनिया 2 जों लाथिख' सानजाबा लाथिख'आनो बे गैला दा तो जोंनिया अनलि 2 जाबाय दा बेबो जोंनिया राइट हेन्ड साइडजों समान जादिया नालाय बेनिखायनो नैबायदि दानना होबानो जाबाय सो देयरफॉर
20आ मावफुंथाय नङा बेबायदि लिरना होबानो जायो मानि मावफुंथाय नङा होनना बुङोबा मा 20 मानि मावफुंथाय नङा नै मोनसे समानथायनि मावफुंथाय नङा आरोना तो बेनिफ्राय थिग बिदिनो जोङो 3 नाम्बारखौ खालामसै 3 नाम्बार मा दोङो 40 दङ तो बिदिनो बेयावबो लेफ्ट हेन्ड साइड दिहुनदो लेफ्ट हेन्ड साइडआ मा दोङो जोंनिया लेफ्ट हेन्ड साइड माने नैखिना हा नै साइडनिखौ जों लेफ्ट हेन्ड साइड होनो लेफ्ट हेन्ड साइडआव जोंनिया दोङो x - 2y सेम आरोना ओमफ्राय x नि जायगायाव जोंनिया मा दोङो 4 दङ माइनास 2 सानजाब y नि मानाव जोंनिया मा दङ लाथिख' दङ लाथिख' होजोबबाय तो इकुअल टू मा जाखो 4 जाबाय तो नाय जोंनिया जिहेतु नै राइट हेन्ड साइडथिंनियाव 4 दोङोमोन ना बिदिं समान जाहैबाय जोंनिया तो इकुअल टू मा जाहैखो जोंनिया राइट हेन्ड साइड ना समान जाहैबायना जुदि जोंनिया नै लेफ्ट हेन्ड साइडखौ खामि जुदि जोङो बेबायदि राइट हेन्ड साइडखौ मोनहैयो तो देयरफोर मा जागोन बियो तो देयरफोर 0आ मावफुंथाय नंगौ आं सर्ट फर्मआव लिरबाय हा 4 सानदोंमोन 40आ मा जाखो 40आ नै मोनसे समानथायनि मावफुंथाय नंगौ होनना लिरना होबानो जाबाय तो जोङो नेक्स्टखौ सावरायलायनोसै तो नेक्स्टआ जोंनिया नै मोनसेया 4 नाम्बारा मा दों नायदो √2 4 √2 नै बायदि दङ नायदो दा बेवहायबो जोङो लेफ्ट हेन्ड साइडखौ लानानै खालामदो लेफ्ट हेन्ड साइड इकुअल टू मा जागोन जोंनिया x - 2y इकुअल टू x नि जायगायाव √2 जागोन माइनास निफ्राय y नि जायगायाव मा दोङो 2 सानजा 4 √2 बेबायदि जाबाय आरोना तो इकुअल टू नैबे √2 जाबाय ओमफ्राय नैबे मा जाखो जोंनिया 8 √2 माबायदि जाखो 4 जों 2 सानजाबा 8 मोनबाय आरोना तो बिनिफ्राय नै मोनसेल' √2 दङ नैयाव खैथा दङ 8था √2 दङ 8था √2 निफ्राय मोनसे √2 थांबा जोंनिया खैथा थागोन नैबे जोंनिया 7 √2 जागोन बिनिफ्राय जिहेतु देरसिननि सिगाङाव माइनास दङ नैयाव जोंनिया मा जागोन माइनास 7 √2 तो नैया जोंनिया अबभियासलि नैजों जोंनिया नैथिं 4 सो मोननांगौमोन जों 4 मोनजाया तो डाज नट इकुअल टू मा मोनखो जोङो RHS तो बेबायदि जुदि मोनोबा तो देयरफोर √2 4 √2आ मा नङा मावफुंथाय नङा तो नैबायदि सिम्पल लिरना होबानो जाबाय तो जों गोबाव खालामालासे नेक्स्ट कुइसन सावरायलायनोसै तो नेक्स्ट कुइसनाबो जोंनिया 1 1 दङ x नि जायगायाव 1 y नि जायगायाव 1 तो 5 नाम्बाराव मा दङ 1 आरो 1 दङ तो लेफ्ट हेन्ड साइड खालामबा जोंनिया मा जागोन x - 2y तो x नि जायगायाव 1 माइनास 2 सानजाब नैबे 1 इकुअल टू 1 - 2 इकुअल टू मा -1 इकुअल टू डाज नट इकुअल टू मा मोनखो राइट हेन्ड साइड जिहेतु जोंनिया नैया नैबे माइनास नैया 4 जानांगौ जोंनिया इकुअल जानांगौबा तो देयरफोर 1 आ मा नङा मावफुंथाय नङा आरोना लिरना होबानो जाबाय नोंथांमोना मावफुंथाय नङा तो जों गोबाव खालामालासिनो नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै फर सानदोंमोन तो नायदो ना नेक्स्ट कुइसना मा दङ जोंनिया नैबे मा दङ जोंनिया k नि मा माननि थाखाय जुदि x = 2 y = 1 आ नैनि समानथायनि मोनसे मावफुंथाय जायो तो नाय जुदि नै x = 2 y = 1 आ नैनि मोनसे मावफुंथाय जायो अब्ला जोङो बेखौ जोङो x नि मानखौ फज'ना हो y नि मानखौ नैयाव फज'ना हो अब्लानो जोंनिया k नि मानखौ मोनगोन तो 4 नाम्बारनि सलुशना एकदम गोरलै आरोना सलुशन गिवन x will be बेसां x = 2 बिनिफ्राय y = बेसां 1 सो देयरफोर इनिफ्राय जोङो k = what k नि भेलुखौ जोंनो दिहुननांगौ तो देयरफोर जोंनिया मा होनाय दोङो 2x + 3y = k दा बिनिफ्राय इमप्लाइज दैट 2 सानजाब 2 x नि जायगायाव 2 फज' प्लस 3 सानजाब y नि जायगायाव 1 फज' इकुअल टू k सो इमप्लाइज दैट 2 सानजाब 2 4 प्लस 3 सानजाब 1 3 इकुअल टू k सो इमप्लाइज दैट 4 जों 3 दाजाबबा 7 इकुअल टू k तो दा नाय k नि मानखौ जों बेसां मोनखो 7 मोनबाय नैबेनो जोंनि आन्सार सो देयरफोर k will be बेसां 7 तो जों गोबाव खालामनासै नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै तो एबार नायदा 4.3 नालाय 4.3 नि मा दङ बेयाव गाहायनि मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय मोनफ्रोमबोनि सावगारिखौ आखि जोंना बेवहाय जोंनिया मा खालामदों सावगारिखौ आखिनो होदों आरोना तो सावगारिखौ आखिनो जुदि होयोबा जोङो नोंथांमोना बेखौ रोंनांगोन आरोना तो हमना ला नैखौ रोंनांगोन एक्चुअली सावगारिनि सोमोन्दै एसे रोंनांगोन आरोना सावगारिखौ माबायदि होनो जोङो दा नाय नैखौ आं बुजायना होनोसै तो दा सावगारिया जोंनिया नैथिं नैखौ जोङो x एक्सिस होनना हमना लागोन माने x अक्ष नै गोजौखौ नैखौ जों मा होनना हमना लागोन जोङो y
y नैखौ y dash नै मोनसेखौ जोङो y dash थ' दा बिनिफ्राय जोंनिया नैबेथ' जोंनिया गुदि आंखो माने सेन्टार पॉइंट जाबाय जोंनिया बेवहाय जोंनिया x नियाबो माना 0 जागोन y नि मानाबो 0 जागोन थ' बेनिफ्राय बिथिं 1 थांगोन नैथिं 2 थांगोन नैथिं 3 थांगोन बेबायदि थांबाय थागोन आरोना थ' बेनिफ्राय नैथिं फैनाय लोगो लोगो -1 -2 -3 बेबायदि फैगोन बेनिफ्राय थिग बिदिनो नैथिं फैयोबा बिथिं जोंनिया मा जागोन -1 -2 बेनिफ्राय नै गोजौथिं थाङोबा जोंनिया 1 2 3 बेबायदि आरोना थ' जों बुंनो थाङोबा नैयाव नै मोनसे अक्ष जोंनिया y आबो पजिटिभ x आबो पजिटिभ जायो y आबो पजिटिभ जायो नै मोनसे अक्ष बुंनो थाङोबा जोङो x आ नेगेटिभ y आ मा जागोन जोंनिया पजिटिभ जागोन नै मोनसे अक्ष बुंनो थाङोबा जोंनिया x आबो नेगेटिभ y आबो नेगेटिभ जुदि नै बुंनो थाङोबा जोंनिया x आ पजिटिभ y आ मा जागोन जोंनिया नेगेटिभ जागोन थ' बेखौ जोङो रोंनो नांगोन माने जोङो बिन्दोखौ जोंनिया ग्राफआव फज'नो रोंग्रोनांगोन फार्स्ट अफ अल थ' जुदि जोङो बिन्दोखौ ग्राफआव फज'नो रोंब्लासो जोङो बेनि मेथ्सखौ खालामनो हागोन थ' जोङो बिन्दोखौ ग्राफआव फज'नो रोङोबा जेबो अरजालिया आरो बेखौ हाखाबाय होननानै सानना लाबाय थ' जों गोबाव खालामलासिनो सावरायदेरनोसै बेखौ थ' आं इरेज खालामना लानोसै बेखौ थ' दा 1 नाम्बाराव जोंनिया बोसावगारियाव खालामनो रोंना जोंनिया x + y = 4 बेखौ बोसावगारियाव जोंनो बोनो होदो थ' नोंथांमोना बेखौ ग्राफजों आखिबानो जाबाय ग्राफआव आखिबा एसे मोजां थ' दा एनिवे आं जायखिया आखाइजोंनो आखिनो हागोन आरोना नोंथांमोननो थ' दा नैयाव जोङो जास्ट जोङो बिन्दो दिहुननांगौ दा बिन्दो दिहुननो थाखाय जोंनिया मोनसे टेबोल बनायना लाबा बिन्दो दिहुननो थाखाय जोंनिया गोरलै जायो मोननैल' बिन्दो दिहुननाय मोनसे हांखोखौ जुदि ग्राफआव फज'नो थाखाय जोंनो अनलि मोननैल' बिन्दो दिहुनना लानो गोनांथि जायो बे मोननै बिन्दोनिफ्राय एक्सट्रा आरो बारा बिन्दो दिहुननो गोनांथि गैया थ' दा नैखौ जोङो x लाबाय नैखौ मा लाखो आं y थ' बेनिफ्राय जोङो बेखौ एक्सुवेलि खालामना मा होनदों बेखौ खालामना दिन्थिबाबो जायो आरो दिन्थियाबाबो अरजाया आरोना अब्लाबो हायोबा दिन्थिनो ट्राइ खालामबानो जाबाय बिन्दो दिहुननायखौबो दा जोङो जुदि जोङो x नि मानखौ जुदि जोङो हमना ला साप'ज 1 लाबाय x नि मानखौ मा लाखो आं 1 x नि मानखौ 1 लायोबा नै मोनसे इकुवेसनाव नैखौ जुदि जोङो मोनसे सेपारेट खालामबावना लायो नैनि उनाव जुदि मोनसे लाइन लिरना लायो मा जागोन बे नैबायदि जागोन आरोना y = 4 - x नैबायदि जाबाय दा नैखौ जोङो 1 नाम्बार इकुवेसन होनो हायो आरोना गोसोबा थ' नाय जोंनि माने ओइ आगोलनि बायदिनो मोनसे कुइसन बेबायदि कुइसनखौ जोङो नैनि फार्स्ट पार्टआव खालामदों फरायसा नोंथांमोन थ' बिनिखायनो होनदों जे नोंथांमोना सिरियेलि भिडिअफोरखौ नायबानो जाबाय अब्ला बुजिनायाव एसे गोरलै जागोन थ' दा बेवहाय जोंनिया दा आं नैथिं y-खौ लाखिबाय y-खौ लाखिनाय लोगो लोगो बे साइडथिं जोंनिया मा जाहैखो नै 4आथ' 4 थाखाबाय x-आ लांनाय लोगो लोगो जोंनिया -x जाहैबाय थ' दा जोङो x नि मानखौ 1 लाबाय दा x नि मानखौ 1 लानाय लोगो लोगो नै x नि जायगायाव 1 फज'बा मा जागोन नाय नै x नि जायगायाव 1 फज'बा जोंनिया मा जागोन y नि माना 4 - 1 = मा जागोन जोंनिया 3 थ' x नि मानखौ 1 लायोबा नै x नि मानखौ जुदि 1 लायोबा y नि माना मा जागोन जोंनिया 3 जागोन थ' थिग बिदिनो जुदि x नि मानखौ एबार मा लानोसै आङो x नि मानखौ साप'ज आङो लानोसै 2 x नि मानखौ मा लानोसै आङो साप'ज 2 लाबाय x नि मानखौ 2 लानाय लोगो लोगो नैयाव जोंनिया 2 जाहैबाय x नि मानखौ 2 लानाय लोगो लोगो बेहाय x नि माना 2 जाबाय एबार y-खौ नांगौ जोंना थ' नाय x नि जायगायाव नैयाव मा जाहैखो जोंनिया 2 दा 4 निफ्राय 2 थांबा जोंनिया नैबे मा जागोन नैबेबो जागोन जोंनिया 2 थ' दा नैबे बेसे जागोन जोंनिया 2 नाय बेयाव जोंनिया x नि मानखौ 1 2 बेबायदि लानांगौ होनना खोथा गैया आरोना नोंथांमोना जुदि 100 लायोबाबो नोंथांमोननि बे गोसोसो बाट नोंथांमोना जुदि 100 लायोबा मा प्रब्लेम जागोन मिथिबायना जुदि 100 लायोबा नोंना ग्राफआ एकदम बुरजा भेलु मोनहैगोन आरोना बेयाव 1 2 3 4 5 थाङै थाङै नोंना 100 सिप खालामबा एसे खस्थ' जागोन ना थ' बेनिखायनो आं होनदों जे ग्राफ आखिबा सानफ्रोमबो जेसेबां हायो उन्दै उन्दै भेलु लानो ट्राइ खालाम नै बिन्दोआ जोंनिया नै बिन्दोआ जे आं टेबोल बानायबाय बेयाव टेबोल दि बिन्दो मोननै मोनबाय दा बिन्दो मोननाया मा मोनखो दा जोंना बिन्दो मोननाया जोंनिया मोनबाय देयारफर बिन्दो मोननाया जाबाय देयारफर बिन्दो मोननैया जाबाय बिन्दो मोननाया मा जाखो जोंनिया मोनसे जाबाय 1 3 बेनिफ्राय मोनसे मा जाखो जोंनिया 2 2 x निया 2 y नाबो 2 आरो मोनसेया x निया 1 y निया 3 बेबायदि बिन्दो मोननै मोनबाय आरो बे बिन्दो मोननै दिहुननायखौथ' आंनिया बुजायना होबाय माबायदि x बा y खौ नै मोनसेथिं लाखि बिनिफ्राय x नि मानखौ बा y नि मानखौ जायखिजाया लाबानो जाबाय नोङो नैयाव आङो फार्स्टआवथ' 1 लादोंमोन बिनि उनाव 2 लादोंमोन बेबायदि 1 आरो 2 लानांगौ होनना खोथा नङा जायखिजाया लाजागोन लाथिख'बो लाजागोन थ' 100बो लाजागोन 50बो लाजागोन बे नोङो माने
नोङो माखौ लानानै कम्फर्ट नाङो माने माखौ नोङो आखिनो माखौ लाबा जोंनो आखिनाया एसे गोरलैनो आखिनो हागोन ग्राफखौ बेखौ लानानैसो जोङो मा होनदों बेखौ भेलुखौ हमनाय जायो आरोना थ' दा आङो नै खिनाखौ जिहेतु नांला जोंनिया नै खिनाखौ जिहेतु नांला जोंना नै बिन्दोखौल'सो नांगौ ग्राफखौ फसंनो बेनिखायनो आं नै खिनाखौ दा खोमोननो गोसोबाबो हागोन बार आं नैथिंनि लिरना होनसै नैथिं नायदो फर सानथाम दा नैखौ आं ग्राफआव आखिबाय निया नैबे 1 जाबाय नैबे 2 जाबाय नैबे 3 जाबाय नैबे 4 नैबे 1 2 3 4 नैबे 1 2 3 4 नैबे 1 2 3 4 नैबे जोंनिया एक्स एक्सिस नैबे जोंनिया मा वाइ एक्सिस दा जोंनिया 1 3 एक्स नैबे 1 हा नैबे 1 2 3 नैबे 4 थिग बिदिनो नैबे 1 2 3 4 दाना जिहेतु जोंनिया नैबे मोननैबो पजिटिभ माने एक्सआबो पजिटिभ वाइआबो पजिटिभ जोंनिया बिसोर मोननै बिन्दोआ नै मोनसे सकाव थागोन जोंनिया नै मोनसे सकाव थाथारगोन आरो नैथिंनि मोनसे सकाव नै मोनसेयाव थ' जोंना 1 एक्सआ नै 1 सिम थांबाय इनिफ्राय वाइआ 3 सिम होमबा नैथिं थाङै सिदा थाङै जोंनिया 3 सिम दावखोगोन थ' बिन्दोआ जागोन नै मोनसे बिन्दोआ जागोन जोंनिया बिदिनो लांबा नै मोनसे बिन्दोआ जाबाय नै मोनसे बिन्दोआनो जागोन जोंनिया 1 3 थ' बिदिनो डाबल 2 खौ लाबा मा जागोन नैआ नैथिं थांबाय माने नैथिं वाइआ थांबाय नैसिनि माने एक्सआ नैथिं फैबाय नैआ 2 सिम नैआ एक्सआ 2 सिम थांबाय बिनिफ्राय आरो वाइआबो बेसेबां 2 सिम दावखोगोन अब्ला मा जागोन जोंनिया नैसिनि मोनहैबाय थ' दा बिसोर मोननैखौ आंनिया जिहेतु स्केल गैया नोंथांमोना बेखौ स्केलजों नैबायदि बोना होबानो जाबाय नैसोर मोननैखौ नैसा कानेक्ट खालामनानै नैबायदि गोलाव स्केलजों सिदा बोना होबानो जाबाय नैबायदि सिदा बोना होबानो जाबाय दा बेनो बे हांखोआनो जाबाय जोंनिया दिहुननो गोनां नैनि बोसावगारि नै मोनसे समानथायनि बोसावगारि बुजिना फरसान थांमोन सिम्पल मोननैल' बिन्दो दिहुन बेबायदि मोननै बिन्दो दिहुननानै बे मोननै बिन्दोखौ जोंनिया नै ग्राफआव नैबायदि फजना होबानो जाबाय बेबायदि बिन्दोखौ ग्राफआव फजनानै बे मोननै बिन्दोखौ नों बेबायदि सिदा बोना होबानो बेनो जागोन ग्राफ थ' जों एगेन नेक्स्ट खालामलायनोसै थ' नेक्स्टआ मा दङ नेक्स्टआ 2 नाम्बाराव दङ जोंनिया x माइनास y इकुवेल टु 2 दा जों एबार खेबसेखौ एक्सखौ लाखिनानै वाइखौ इथिं लांसै दा वाइखौ लांनाय लोगो लोगो मा जाखो एक्सखौ बिथिं लांबा वाइखौ इथिं लांबा मा जाखो 2 प्लास वाइ जायो दा बेखौ जोङो थिग बिदिनो दानिनि बायदि एक्स इकुवेल टु फार्स्टथे जों मा लाखो सरि एबार वाइ हमनांगोन जोङो वाइ इकुवेल टु 0 थाखाय y इकुवेल टु 0 थाखाय लाबा मा मोनगोन सिगांबो बेबायदि खालामदोंमोन आरोना y इकुवेल टु 0 थाखाय माने नैयाव y खौ जों 0 फज' होमबाना मा मोनगोन x इकुवेल टु 2 प्लास 0 इकुवेल टु मा मोनगोन 2 माने जोङो जुदि x खौ 2 मोनगोन जेब्ला y खौ जोङो लाथिख' मोनगोन थिग बिदिनो मोननैल' बिन्दो नांगौना जोंनिया थिग बिदिनो y इकुवेल टु 1 नि थाखाय y इकुवेल टु मा y इकुवेल टु 1 नि थाखाय y इकुवेल टु 1 नि थाखाय लाबा जोंनिया मा जागोन x इकुवेल टु मा जागोन 2 प्लास 1 इकुवेल टु मा जागोन 3 थ' दा नाय xआ 3 जागोन जेब्ला y नि मानखौ जों 1 लागोन एकदम सिम्पल दा बेखौ दानिनि बायदिनो फज'लायदो नैयाव ग्राफआव फज'बा नैयाव मा जाखो 1 2 3 नैथिं जाबाय 1 2 3 नैफोरथिं जोंनिया ग्राफ माइनास गैयाखाय जों बिथिंखौ लिरनो दरकार गैया बेनिफ्राय नैबे जाबाय 1 2 3 नैबेबो 1 2 3 नैबे माइनास 1 माइनास 2 बिदि फैगोन नैथिं माइनास 1 नैथिं माइनास 2 फैगोन बेबायदि फैगोन आरोना ओमफ्राय नैबे एक्स एक्सिस ओमफ्राय नैबे वाइ एक्सिस माने थ' दा जोङो नैया मोननै बिन्दोखौ मा मोनखो 2 आरो 0 एक्सनि माना 2 नैथिं नैयालासे दावखोबाय एक्सनि माना 2 बिनिफ्राय वाइनि माना 0 माने बे बर'थिंबो दावखोलायबाय अब्ला जोंनि बिन्दोआ जागोन नैबेनो नै बिन्दोआ जागोन जोंनिया नै मोनसे बिन्दोआ नैबेसे बिन्दोआ नैखौ मोनबाय दा थिग बिदिनो नै मोनसे बिन्दोखौ फज' 3 1खौ 3 1आ बहा जागोन जोंनिया 3 1आ जागोन जोंनिया 3आ नैया थांबाय 1आ जागोन नैसिनि माने नैथिंबार सिदा जाबाय थ' जोंनिया बिन्दोआ जागोन नै मोनसे बिन्दोआ नैया 3आ नैसिनि 1आ नैसिनि दा बेखौ जोङो बिसोर मोननै बिन्दोखौ पुरा नैबायदि कानेक्ट खालामना बेबायदि बोना होबानो जाबाय सिदा स्केलजोंबो बेहा फर सानदोंमोन आंथ' ग्राफजोंसो बोदों आंथ' आखाइजोंसो बोदों नोंथांमोना स्केलजों बोबानो जाबाय दा नैबेनो जाबाय जोंनिया नै मोनसे हांखोनि x माइनास y इकुवेल टु 2 नि बोसावगारि बेबायदि आखिनानै होबानो जाबाय दा नोंथांमोना नै बिन्दो दिहुननायखौ बेबायदि जास्ट दिन्थिबानो जाबाय नोंसोरनि एक्सुवेल नोंसोरना नै बिन्दो दिहुननाया टारगेट नङा खोनाबायना नोंसोरनि अंक खालामनाय टारगेटआ जाबाय नै ग्राफखौ आखिनायासो दा नोङो ग्राफखौ मोजाङै आखिनांगोन दा नै बिन्दो दिहुननायखौ नों जिखुनु रोखोमै नों दिहुननो हागोन
दा नों जुदि मिन्थिखायोबा बिन्दोखौ जुदि मिन्थिखायोबा दिहुननो गोनांथि गैया मिन्थिखायोबा बा जों जिहेतु मिन्थिया बेखौ माबा मोनसे खालामनोबाबो जोङो दिहुनग्रोना लानांगोन जायखिजाया भेलु मान लानानै। थ' थिग बिदिनो जोङो नै माबा नाम्बारखौ नोंथांमोननो हमवर्क हिसाबै होनाय जाबाय। आङो 4 नाम्बारखौ खालामना होनोसै। 4 नाम्बारा एक्सुवेलि एकदम इजि बेबो, अब्लाबो आं खालामना होनोसै। 4 नाम्बाराव मा दङ नायदो 3 = 2x + y नि बादि दङ। दा बेखौ जोङो जुदि लायोबा 2x खौ इथिं लाबोग्रोखाबाय आङो, बेनिफ्राय नैथिं 3 लाबाय। थिग बिदिनो दा y = मा खालामखो 3 - 2x होनाय बिदि जाबाय। y = माने मोनसे आं आगोलनि क्लासाव होनदों जे जोंना x बा y खौ जोंनिया लेफ्ट हेन्ड साइडथिं लाखिनांगोन मोनसे। थ' बिदिबा देयरफर x = 1 नि थाखाय लाबाय 1 नि x = 1 नि थाखाय x नि मानखौ जुदि 1 लायोबा जोंनिया मा मोनगोन नायदो y = 3 - 2 सानजाब x नि मानाव 1 जाबाय। थ' मा जागोन 3 सानजाब 2 = 3 निफ्राय थांबा मा 1। थ' दा नाय x नि मानखौ 1 लाबा y नि मानखौ जों मा मोनो 1 मोनो। थिग बिदिनो मोननैल' बिन्दो नांगौना, मोनसे ओंखारबाय जोंनिया। एबार x = मानि थाखाय लानि आङो x = 0 नि थाखाय लानोसै आं। x = मानि थाखाय लागोन एबार x = 0 नि थाखाय। x = 0 नि थाखाय लाबा नायदो 0 नि थाखाय लाबा मा जायो जोंनिया y = 3 - 2 सानजाब x नि जायगायाव मा 0 निया नै x नि जायगायाव नैया 1 लानायखाय 1 फज'दोंमोन। एबार 0 लानायखाय 0 फज'नांगोन जोङो। थ' मा जागोन अब्ला नैबे 3 - 0 जाहैबाय। थ' एन्सारा y मा जाखो 3 जाहैबाय। थ' दा बिन्दोआ मा जाखो x नि मानखौ 0 लाबा जों y नि मानखौ मा मोनखो 3 मोनगोन। दा बिन्दोआ मोनसे 1 1 मोनबाय, नेक्स्टआ मा मोनखो 0 3 मोनबाय। थ' दा बेखौ सिम्पल नैबे दा फज'दो आरोना नोंथांमोना, सिम्पल एकदम गोरलै होनजायो। दा नैबे 1 2 3 लाबाय, नैखौबो 1 2 3 लाबाय। बिनिफ्राय बाखिखौ आं माबा लिरना होलासै आरोना, नैथिंबो 1 2 3 बेबायदि लिरजागोन लिरोबा y डैश। ओमफ्राय नैबे 1 1 नैथिंबो 1 थांगोन बिथिंबो 1 थांगोन, अब्ला नैबे जोंनिया नाय नैथिंबो 1 दावखोबाय, बिथिं गोजौथिंबो 1 दावखोबाय, माने x आबो 1 दावखोदों आरो y थिंबो 1 दावखोदों। थिग बिदिनो नै एबार x निया 0 खिन्थु y निया 3 दावखोदों। x निया 0, x आ बर'बोरदि थाङा, x नि माना बर'थिंबो थाङा, माने नैयावनो स्टप जाबाय। बेनाव y आ 3 दावखोदोंना, बेनि y नि माना नैबे थागोन। थ' दा जोंनि ग्राफा माबायदि जागोन, ग्राफा जागोन नैबायदि सिद्दा बिथिं बोना होबानो जाबाय नोंथांमोना। बिथिं ओरै सिद्दा ओरैबायदि थाबाय, बेनिफ्राय बिथिंबो ओरैबायदि नैबायदि सिद्दा थाबाय। बेनो जागोन जोंनिया नै मोनसे ग्राफानो जागोन जोंनिया बे मा ग्राफा जागोन जोंनिया थाइ = 2x + y। बे मोनसे ग्राफनि सावगारियानो जागोन बे। थ' बुजिना फरसानथा माने एकदम गोरलै। थ' दा एबार जों गोबाव खालामलासिनो 4.3 नि 2 नाम्बारखौ सावरायलायनोसै मा दं नायनोसै। 4.3 नि 2 नाम्बाराव दंनाय 214 बिन्दोनि गेजेरजों थांनाय दोंनै हांखोफोरनि समानथायखौ हो। बेबायदि मोन बेसेबां गोबांसिन हांखोफोर दं आरो मानो। थ' बेबो एकदम सिम्पल। जोंनिया मोनसे समानथाया माबायदि थायोनाय, मोनसे जोंनिया बेसिक जेनेरेल समानथाय जानांगौबा जोंनिया माबायदि स्टेन्डार्डआव थायो नैबायदि आरोना ax + by + c = 0। नैबे मोनसे समानथाय आरोना। दा जोंखौ सोंदों जे जोंनिया नै 214 बिन्दोनि गेजेरथिं थांनाय मोननै समानथायखौ जोंखौ बोनो होदों। दा समानथाय सापस नैखौ हमबाय आङो। दा नैबे जोंनिया 2आ जोंनिया नैबे x नैबे y। सापस आं नैखौ लाबाय नाय, हमना ला सापस आं x + y = बेसेबां लाखो आं सापस 16 लाबाय। दा जोंना नैबे हमना ला नै मोनसे हांखोखौनो लाबाय आं, नै मोनसे हांखोखौ लाबाय। नैबे एसे आइडिया थानांगोन फरायसा नोंथांमोन बुजिदोंबा एकदम गोरलै। दा नोङो 214खौ नैयाव फज'ना हो, लेफ्ट हेन्ड साइडखौ नायदो। लेफ्ट हेन्ड साइड = बेसेबां, लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ जोंनिया लेफ्ट हेन्ड साइडआव x + y। दानिनो खालामदो बिदि अंक। दा जोंनि x + y लेफ्ट हेन्ड साइडआव, राइट हेन्ड साइडआव बेसेबां लादों जों 16। दा x नि माना बेसेबां 2, नैयाव मा होखो आङो 2 होबाय, प्लास y नि माना बेसेबां नैया, y नि माना बेसेबां 14, नैयाव मा होखो आङो 14। थ' मा जाखो जोंनिया 16। नैया लेफ्ट हेन्ड साइडथिं मिलायबायना फरायसानोंथांमोन। थ' दा नैया राइट हेन्ड साइडथिं मिलायबाय जोंनिया। मा जाहैखो जोंनिया राइट हेन्ड साइडआवबो 16 मोनबाय। थ' अब्ला नै मोनसे 214 नैनि मोनसे मावफुंथाय नंगौना नङा, मावफुंथाय दा नंगौ जाहैबाय। दा नंगौ जायोबा अभियासलि नैबे नै मोनसे बिन्दोआ नै मोनसे समानथायनि गेजेरथिं थांगोन। थ' देयारफर मोनसे मोनबाय जोङो सलुसन। थ' मोनसे समानथायखौ मोनखाबाय जोङो 214 बिन्दोनि गेजेरजों थांनाय
थांनाय दोंनै हांखोआ जाबाय हांखोखौ लिरनो दाना हांखो मोनसे मोनबाय जोंनिया मा मोनसे मोनबाय जोंनिया x प्लस y इक्वल टू 16 नै मोनसेया 1 आरो 2 नाम्बारखौ 2 खौ दिहुनलायनोसै दा 2 आबो गोरलै एकदम गोरलै आरोना जास्ट जोङो मिलायनोल'सो नांगौ बेवहाय थ' दा जोङो बेखौ इरेज खालामसै नैथिंनिखौ नोंथांमोना लिरनो हाया आं जास्ट बुजायना होदों नैथिं साइडखौ थ' दा नेक्स्टखौ जों लानोसै नैबायदि जुदि x माइनास y जुदि इक्वल टू जुदि जों लायोबा जोंनिया मा मोननांगोन एन्सारा जोंना बिथिं मोननांगोन -12 मा मोननांगोन -12 मोननांगोन नाय एबार नैबे नंगौ नङा नायदो जोंनिया लेफ्ट हेन्ड साइड लानोसै लेफ्ट हेन्ड साइडखौ फोरमान खालामना होनोसै आरोना नोंखौ नंगौ नङा आङो x माइनास y x नि माना जोंना 2 y नि माना 14 इक्वल टू बेसेबां मोनखो -12 मोनबाय 2 इक्वल टू जों बेसेबां मोनखो इक्वल टू राइट हेन्ड साइड नाय जों बेबायदि जुदि जोंनिया फोरमान जायोबानो जोंनिया बे नंगौ जाबाय थ' दा जोंनिया जिहेतु मिलायबाय बेखौ नाय आं जास्ट मिलायदोंसो नोंथांमोना गोसोबा आलदा खालामनानैबो मिलायनो हागोन नोंना जास्ट मा जानांगोन लेफ्ट हेन्ड साइडजों राइट हेन्ड साइडजों नोंना मा जानांगोन इक्वल जाहैनांगोन थ' गावबा गाव लाबानो जाबाय बेखौ थ' नैबे x माइनास y इक्वल टू मा जाखो बे -12 बेसोर मोननैयाल'सो बेबायदिल'सो मोनगोन मोननै हांखोआ बिदि नङा थ' नोङो जुदि गोसोबा आलदाबो लानो हागोन थ' बेनिफ्राय मोननैखौ मोनबाय जोङो दा बेबायदि मोन बेसेबां गोबांसिन हांखोफोर दं मा लिरगोन फर्स्ट थांबा नैखिना लाइनखौ आं बुंनो हानाय मोजाङै नाय बेबायदि मोन बेसेबां गोबांसिन हांखोफोर दं होनना बुंबा नैबायदि लिरबा नैखौ आं बुंनो हानोसै बेबायदि जोबनो गैयै गोबांसिन हांखोफोर दं मानोना जों मिन्थिगौ मोनसे बिन्दोनि गेजेरजों जोबनो गैयै गोबां हांखो बोनो हायो बेनो आरोना हमना ला नैबायदि बेखौ आं बुजायनो थाङोबा नैबायदि हमना ला नै मोनसे बिन्दो दङ दा बे बिन्दोआव हमना ला नैबे 214 हमना ला नै मोनसे बिन्दोआ दा बिथिं जोङो जेसेबां गोसो नैबायदि हांखो बोनो हागोन नों नैबायदि बोबायनो थानो हागोन आरो नोंना गोसो बायदि नैबायदि बोबायनो थानो हागोन नोंनिया हाबाय थादा नों बोनो हाबाय थादा नोंना जोबनाय नङा माने जेसेबां गोसो एसेबांनो बोबाय थानो हागोन नों नै बिन्दोनि गेजेरजों थ' बेनिखायनो जोंनिया जोबनो गैयै गोबां हांखोफोर जोङो बोनो हागोन थ' नै भिडिअनि गेजेरजों जों बेखिनिखौनो सावरायबाय जों थाबैनो नेक्स्ट कुइसनखौ जों थाबैनो नेक्स्ट पार्टआव जों सोलोंगोन स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक होनो बावनो नाङा नोंथांमोननि लाइकआनो जोंखौ भिडिअ बानायनायाव इनकारेज खालामहैयो आरो जोंना चेनेला बार होनदों जे नोंथांमोना गोदान बा चेनेलाव गोदान हाबफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जायो अननानै आरो जोंनि चेनेलखौ ग्र' खालामनो थाखाय एसे बयबो जाहाथे हेफाजाब होयो आरो जोंखौबो जाहाथे भिडिअ बेबायदि गोदान आपल'ड होबाय थानो इनकारेज खालामहैयो थ' गोजोन्थों फरायसा नोंथांमोन बाय